하야? खुलुमबाय बयखौबो दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावबाय रुपहि दैमा गाथोनावहाय शिबनि खर' मोननाय बहाय बै शिबनि खर' मोननायनि सायावनो दिनै फंनैसो खोथा सावरायगोन। जोंनि बर'फ्रा ओरैबायदि जाबायना माबा मोनसे मोनलानो माने बिनि इसोर होननानै खिबु पेटें पेटें खुलुमनाय। आं सानो बेफोरबायदि खालामनायखौहाय माने जोङो इसोरखौ नायनो लुबैनानैहाय बिराद आथुर जायो। बिनिखायनो जोङो मा मोनो बेखौनो इसोर होननानैहाय खिबु फेटें फेटें खुलुमो। बे अन्थाइ खाम्फाजों दाजानाय शिबनि खर'खौ सोरबाया बुंदों बोखांनो हायाखै, बोखांला हाबसुलाङो। नैफोरबायदि गोबां बायदि बायदि खोथा बुंनायखौ नोंथांमोना खोनानो मोनदों। दा दिनै फोरमाना मा ओंखारफैगोन नोंथांमोना खोनाबाय दा। नोंथांमोना रुपहि दैमायाव मोननाय शिबलिंग मोननायनि खौरांखौ मोनखाबाय एबा नुखाबाय, नाथाय जोबथायाव बिनि फिथाइया बेनि उल्थाजोब। नंगौ नामा? ओरैबायदि खोमसि फोथायनायाव दासिमबो साग्लोबनानै दङ जोंनि बर'फ्रा। दा बे अन्थाइ खाम्फाखौ बोखानानै लाबोनानै बानलायना लाबोनानै मन्दिराव लाबोलायनानैहाय गारजा इरि फुजा दिउदिनि फैलायनाय आङो नुनो मोनदों मैया इउटुबावहाय। मा नाममोन आं गोसोआव गैला, नाथाय आं नायदों मैयाहाय। दिनै बे निउसखौनो फिन नायफिननानै दिनैहाय मा ओंखारनाय खोनाखो। नाथाय जाय शिबलिंगखौ इसोरजों दैथायहरजानाय खाना फोथायदोंमोन, बे शिबलिंगआ दानथामसो सिगां एसएसबि हानजाया गारनानै दोनफैनायसो होननानै दिनैनि समाव रोखा फोरमान जाबाय। नोंथांमोना मिथिबायना? दा सिगाङावहाय ओरैबायदि शिबनि खर' मोनदों, शिबनि खर' मोनदों, इसोर सोरबा सोरबा गोजाननिफ्रायनो खिबु फेथें फेथें खुलुमबाय। मा होनबावनांगौ जाखो दे बिदिखौ। मिनिथावाबो रागाबो जोंथावा ओरैबायदिना जोंनि गेजेरावहाय। सिगाङावबो चिरां जिल्लायाव गोबां बिदिनो अन्थाइनि मानेक मोननाय बायदि बायदि माने दैयाव सोमनानै लोङोब्ला बेमार हामनाय बेफोरबायदि गोबां दावराव दावसि भाइराल जादोंमोन। दा बहा थांजोबखो स्रि स्राय। दा बेमारफ्राबा सोर सोरनि हामखो सोर सोरनि हामाखै बेखौथ' जोङो मिथिला। जायफ्रानाखि लायदोंमोन लोंदोंमोन बैसोरसो बुंनो हासिगोन। दा बे दैयाबो फानोना फानले बेखौ आंबो बुंनो हाया। दा स्रि स्राय जाबाय, जेरावबो नुनो थांला। हयथ' बन्द' जाबाय जानो हागौ। बेयो मोनसे जोंखौ आन्दायहोनाय होननानै आं सानो आरो। No. बे रुपहि दैमा गाथोननि काहिनिखौ आं जोबोद मिनिथाव जादों होननानैसो आं सानो। नोंथांमोना गावबा गावनि साननायखौ कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। नोंथांमोना मा सानो? आंनि थाखायब्लाथ' बियो जोबोद मिनिथाव जादों। माने दा सोरबा सोरबा भिडिअ बानायनानै गोबां भाइराल खालामदों आरो बेबायदिनो मन्दिराव लांनानै सोरबाया गारसोम गारसोम दान होदों, खिबु फेथें फेथें खुलुमदों आरो मोदाय रायलायनाय खोनादों। जोबोद मिनिथावनाबो, ओमफ्राय फारसेथिं नायोब्ला रागाबो जोंथावमोन। जोंनि रायजो राजानि गोसोफ्रा इसिबां गोरलैना, इसिनैयावनो गोसो फोथायनानै इसोर होननानै खुलुमनाय। आंथ' मा बुंबावनो, नोंथांमोनानो बुंदो गावबागाव कमेन्ट सेक्सनाव। आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। मानोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि गोनांथि दङ। नोंथांमोननि अननायजोंसो गोजौआव दावगालांनो हायो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम खनले रिकुवेस्ट खालामबाय थायो, साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम होननानैहाय। बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जय बर' हारि।